Hi guys, खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल। फैदो लोगोफोर, आंहा नै दिनै बिनानावनि फिसाला बियायं फिसानि बार्थडे जानो थांगासिनो दं लोगोफोर। आं दा देखायलांबाय थानोसै जों बार्थडे जाहैनाय बार्थडे पार्टि। जों ओंखारबाय जों लोगोफोर थांनोसै सारजों आंजों। रावबो थांफाला नै जों सानैजों होलांसै। गिफ्ट लायनो थिनहरबाय आं नै दखानाव। बै दखानाव गिफ्ट लायनो थिनहरबाय सारखौ। मोनाबिलि बिराद भिर जाखायो जोंना बारस'नो लामाखौनो मोनला। साराखौ लाबोनानै मा लाबोखोथाय मिथिबाय बार्थडेखौ अखा हाबावथारगोनहाय माथो खोमसि हाबखादों। लोगोफोर सफैबायमोन जों बार्थडे जाफैनायाव अखा हानानै डिस्टार्ब जाथारबाय दां। लोगोफोर डाइरेक्ट ओंखाम जानायाव नायदो। माथामबो खासिखान्दां दाउआ हनै दंबावो मासेया हनै सासेया हनै थाराव दिन्दां जाहैबाय। मासेया थाराव दिन्दां जाहैबाय मासेया हनै नै लोगोफोर जाखांनानै जिरायबाय। डिस्टार्ब खालामगासिनो खारदों थै खारदों थांनो ओंखारबाय जोंहा। थाखोमादोंसो बियो। लोगोफोर जों जाखां लोंखां थांफिनसै न'आव। खोमसिलायथारबाय जायोलै फैफिनबाय जोङो। हाद्रि अबेहाय हाद्रि नांनांगौ जाखो आंनियालाय थावानो जानो नै लोगोफोर न'आव थांफिनसै जोङो। मोनाबोलायलायथारबाय जानाय समाव लाजिनानै बारा लायाखिसै आं भिडिअखौनो। दा न'आव सफैबा एसे नुजाहैबावनोसै आं लोगोफोर। क'क्राझार पुलिस स्टेसन मोनबाय। खयथा जाखो 7था जायाखैना बेयाव मा जालायखो सौग्रावलायलायबाय दां।